नागारलांबाय नोंसोर हारिनि जोहोलावफोर गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बिखायाव हाजासे दुखु गालांनानै गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बिखाया हाजासे दुखु गालांनानै थालांनाय हाबाफोरखौ अरायबो जोंखौ सोरगोआव थानानैल' हेफाजाब हरबाय था नोंसोर अरायबो जों मुंख्लं सान दिनै बे सानखौ दैदेननाय मानगोनां तामुलपुर जिल्ला बारग' एनडिएफबिनि आफादगिरि मानगोनां मानिक बर' नोंथां लोगोसेयावनो जोंनि बारग' एनडिएफबि नोंथांमोन लोगोसे नैबे समतला गामिनि गामि आफादनि नेहाथारिजों लोगोसे बे गामिनिनो रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौबो बे समावहाय जोंनि बे मुंख्लं सानखौ फालिनायाव जायगा होनायजों लोगोसे गामिनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब आरो सहाय खालामफैनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोनहा मिथिगौ एनडिएफबिआ गोलाव सम आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन आरो बे दावहायाव नैबे समतला गामियाबो जथेस्थ' बे जारिमिनाव हाबफानानै दङ आरो बे समतला गामिनिफ्रायनो एनडिएफबि आफादा थानानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों दावहा नांदोंमोन आरो बे रायजोनि रायजो राजाफ्रानो एनडिएफबिफोरखौ बै समाव जाहोनाय लोंहोनाय गासिबो खामानिफोरखौ बा आर्मि मिलिटारिनिफ्राय रैखा खालामनाय डिउटि होनाय खबर होखुमानाय बे गासिबो खामानिफोरखौ समतला गामिनि रायजो राजाफ्राबो होदोंमोन आरो समतला गामिनि मानसिफोरजों बा रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि मानसिफ्राबो एनडिएफबिखौ सहाय खालामबोदोंमोन। दा बेनिखायनो बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बे समाव धन्यबाद जासियो। दा जा हक रायजो राजा नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ जि समाव बिएसएफनि उननिफ्राय जों एनडिएफबि जोंनिया
1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव एनडिबिआ जोनोम जादोंमोन आरो बिनि उननिफ्रायनो एनडिबिआ भारत सरकार आरो आसाम सरकारजों गोबां हाथियारनि सहायजों दावहा नांबोदोंमोन आरो बे दावहायावनो गिबियै मुंख्लं जाजेनदोंमोन जोंहा बाम्बुर गोरा होननाय सासे एक्सन कामान्डार 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालि बिथाङानो जोंनि गिबि मुंख्लं आरो बे गिबि मुंख्लं बाम्बुर गोरानिफ्रायनो जोङो कन्टिनिउ 14 बा 14 सेप्तेम्बरखौ जोङो एनडिबिनि मुंख्लं सान होननानै जों फालिबोबाय थादों आरो फालियै फालियै जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों भारत सरकारजों सान्थि सुक्ति जाबाय आरो बे सान्थि सुक्तिनि उननिफ्रायबो जों दिनै बिथांमोनखौ आफादा बायनानै थांदोंब्लाबो जों बिथांमोनखौ दिनै गोसोखांदों बे जोंनि मोनसे गिदिर जारिमिन आरो बे जारिमिनखौ दिनैहाय जों बुंनांगोन बिथांमोनहा दिनै गिलु बालु दावहानि गेजेरजों मुंख्लं जालांबाय जेरै बाम्बुर गोराल' नङा बिथांजों लोगोसे गोबां दावहारु दैदेनगिरिफ्रा मुंख्लं जालांदों आरो बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांबाय थादों आरो मुंख्लं बे मुंख्लं होननाय सोदोबा गोरलै नङा जिबनाव मानसिया मुंख्लं आरो रुंसारि होननाया बेमार आजार जानानै जों रुंसारि जायो नाथाय मुंख्लं होननाया दिनै नांथाबनानै जुजिथाबनानै गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै जाथिनि समाजनि मावनानै जायनिखि गावनि जिउखौ अबेथारा दान होदों बिथांमोनखौनो जों सहिद होनदों जाय सहिद जादों बिथांमोनासो मिथिदों जोंनि लोगोफ्रानो जि समाव जों पुलिस मिलिटारिजों जुद्ध नांदोंमोन जोंनि साखाथि बाखाथियाव थानानैनो एखेलेगे जों सिलाय गावलायनानै गाबख्राव जोंनि लोगोफ्रा दावहाथिलियाव थाबोदोंमोन बिथांमोना बेवहायनो थैनानै थाबोदोंमोन दा बिथांमोननि जिबनखौ जों दिनै गोसोखांदों आरो बे ओनसोलाव दिनै बेयावल' नङा दिनै तामुलपुरावबो जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ बेयाव हयथ' मुंख्लंनि न'खरनि माखासे मानसिफोर दंफैयो जों दिनै बिथांमोनखौ लाबोनानै बिथांमोनखौ लेंहरनानै जों बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौ जों दिनै सनमान खालामनो हायाखै बिनि थाखाय जोङो निमाहा बियो सानदोंमोन जों दिनै एसे मोजां खालामनो होननानै नाथाय सम आरो बोथोरनि थिननायाव जों दिनै जेरैबायदि बे हाबाफारिखौ मावलांनांगौमोन बेखौ जों मावलांनो हायाखै जेरैबायदि गिदिर खालामनांगौमोन जों खालामनो हायाखै जों नाजागोन फैगोन दिनफ्राव मोजाङै मोजां खुंलांनो होननानै दा एनडिबिनि जारिमिन होननाय लोगो लोगो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों बुंलायनांला बिराद माने गोलाव समनि जारिमिन बेवहाय बर' माहारियानो मोनफ्रोमबो गामियाव एनडिबि बायदि बयबो खामानि मावखादोंमोन ओंखायनो आं एनडिबिनि जारिमिनखौ गोलावै आं बुंफ्रुनो थाखाय आं लुगैयाखिसै जा हक रायजो राजा नोंथांमोनहा बेयाव फैनानै मुंख्लंफोरखौ खुलुमनो आरो सिबिनो फैनायनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गोसो गोथारै आं खुलुमनाय जासिहरदों दा बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनायनि अनगायै जों बिथांमोननो जेबो होनो हाला जाहाथे इयुनावबो बिथांमोननि जिउआ सनानि आखरजों लिरनानै थाबाय थाथों आरो इयुन जोलैयाबो बिथांमोननि बे गिलु बालु नांथाबनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' जाथिनि थाखाय उसुरखा होनायनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांबाय थाथों जों गैयाब्लाबो इयुन जेनेरेसना बिथांमोनखौ गोसोखांबाय थाथों मानोना एनडिबिआ दिनैहाय बर' हारिखौ सिनायथि होनो हादोंमोन आरो दिनै एनडिबि होननाय लोगो लोगो जों दिनैहाय सेल्फ डिफेन्स हयथ' जोङो जेरैबायदि बिदोंमोन बेखौ मोनाखैब्लाबो खिन्थु एनडिबिआ हयथ' बे बर'लेण्ड ओनसोलाव जोंनि बे बर' ओनसोलाव माने गुबुन हारिखौ जों थोर थोर सिगिनानैबाबो नांथाबना जुजिनानैबाबो जों बेयाव थांनानै थाबोनो हादोंमोन बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ बुंनांगोन दिनैहाय बिथांमोनहा जोंनि बर' माहारिखौ फोथांना लाखिनो थाखायनो थैदों बिथांमोनहा दिनै मुंख्लं जादों दा बिथांमोनहा ओरैबायदि बुंदों जोङो मालाबा जिहेथु जोङो गुबुन हादोर जेरै बार्मा बांलादेश भुटान चाइना बेफोरबादियावबो जोङो थानानै बायदिसिना डिप्ल'मेसिजों जोङो दिनै नांबोदोंमोन बे नांबोनाय समावहाय आङो मिज'रामनि आइजोलाव आं मोनसे सिमेट्रि नुनो मोन्दों खिन्थु जोंहा दिनै सिमेट्रि जोंनि दैदेनगिरिफ्रा बे मुंख्लंफोरनि नामाव सिमेट्रि माने गोसोखांथि मोनसे मेम'रियेल जों बानायनानै बिथांमोननो होनो हायाखिसै एकट जानाया दिनै बोसोरबानि बारलांबाय खिन्थु बिथांमोननि नामाव मोनसे गोसोखांथि मोनसे सेमेट्रि बानायनांगौमोन खिन्थु जों बाख्नायनांगोन बिएलटिनि दिनाव बिथांमोनहा जोंहा बै माबायाव देबोरगावआव मोनसे मा होनो मुंख्लंफोरनि मोनसे मार्टियार सेमेट्रि बानायनानै दोनदों बेवहाय बिराद
बिसिनि दिनाव जेसेबां मुंख्लं जादोंमोन बिथांमोनखौ मोनसे सनानि हांखोजों माने दखर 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 बानायनानै दोनजोबदों आरो सोरबा गिदिर लिडारखौ मुर्ति बानायदों खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा आनफर्चुनेट बिथांमोना दिनै बेखौ बानायनो हायाखै जों नाजागोन ओंखायनो जों दिनैहाय एक्स एनडिबिफ्रा खौसे जानानै बै खामानिफोरखौ जोङो दिनै आफादा जोबलांबायब्लाबो बेखौ जों मावलांनांगोन बिनि थाखायनो जों दिनै बेखौ फालिलांबाय थागोन इयुनाव जोङो सुजुग सुबिदा मोनब्ला जोंबो एनडिबिफोरनि बे मुंख्लं शहीदफोरनि थाखाय जोङो मोनसे सेमिट्रि बानायनो थाखाय जों माबा खालामदों आरो जोङो ओइथिंजाय बरगुलियाव जोंहा हाबो लानानै दोनखानाय दंखायो इयुनाव जोङो बेखौ जों मावलांगोन दा शहीदफ्रा ओरैबायदि जोंनि थाखायनो थैदों बेबायदिनो आङो आइजलाव मोनसे नुदाङाव सेकेन्ड वर्ल्ड वारआव जुद्धआव थैलांनाय बे समाव फ्रान्स आरो माबाजों जादोंमोन ना सेकेन्ड बिश्व जुद्धआ बेवहाय सेमिट्रियाव लिरनाय दङ आरोना बेयाव शहीदफ्रा ओरैबायदि बुंनाय दङ बेयाव थाङोब्ला जों दुखु मोननानै फैयो आरो इंराजिजों आरामसे लिरनाय दं आरो बेखौ शहीदा बुंदों जोंखौ बुंना हरनाय बायदि जों मोनबोयो आरो बेयाव थांबा बे सेकेन्ड वर्ल्ड वार सेकेन्ड बिश्व जुद्धआव थैलांनाय शहीदफोर बे शहीदफोरा ओरैबायदि लिरनानै दोननाय दं आरो when you go back home tell your people tomorrow we gave today होनना बुंदों आरो मा होनदों जेब्ला नोंथाङा न'आव थांफिनो अब्ला नोंथाङा नोंथांनि मानसिफोरनो खिन्थाना हैदो जे नोंथांमोननि थाखायनो जों दिनै मुंख्लं जाबाय होननानै बिथांमोनहा बिदि लिरनानै लानाय बायदि जों नुयो आरो बिराद दुखु नाङो मुंख्लंफ्रा बुंदों थारमाने दा बै शहीदफ्राबो बे एखे खोथाखौनो बुंदों आरो दिनैहाय जोंनि बे एनडिबिनि मुंख्लंफ्राबो बिथांमोनाबो दिनै एखे खोथाखौनो बुंदों बर'फोर नोंसोर खौसे जा खौसे थांनानै था नोंथांमोननि गाबोननि थांना थानायनि थाखायनो जों दिनै जोंनि जिउखौ जों बावबाय होननानै बिथांमोना बुंदों दिनै जोंसो दिनै साधारन भाबै साननानै लानो हागौ बिथांमोनहा मानो मुंख्लं जालांदों बिथांमोना खुसि जानानै थैयाखै रंजानानै थैयाखै दिनै जों बायदि बर' माहारिफोरखौ फोथांना लाखिनो थाखायसो दिनै बे मुंख्लंफ्रा दिनै शहीद गावबागाव जिउखौ माबानानै लादों फोजोबनानै लादों गावनि बायनानै मोनै जिउखौ सिलाय आरो बारुदनि सिगाङाव बावनानै थि आरो थारिख बिग्रायखांनानैसो बिथांमोना दिनै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन मुंख्लंफोरखौ जों सनमान होनो रोंब्लासो गाबोन जोंनि थाखाय सोरबा नङा सोरबा मुंख्लं जानो थाखाय थियारि जागोन जोंनि थाखायनो सोरबा गावखौ बावसोमनो थाखाय थियारि जागोन जुदि जोङो मुंख्लंखौ सनमान होनो रोङाब्ला रावबो जाथिनि समाजनि मावनो थाखाय ओंखारबोनाय नङा ओंखायनो जोङो दिनै जाय मुंख्लं जादों बिथांमोनखौ जोङो सिबिनांगोन आरो बिथां मुंख्लंमोनल' नङा जों दिनै गोसोखांदों सोरबाया सिलाय गुलिजों थैयाखैब्लाबो सोरबाया एनडिबिनि माखासे मानसिफ्रा रुंसारिबो जालांदों बेमार आजार जानानै दा जा हक बे दुखुनि समाव दिनै मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि समाव गासै रायजो राजाफ्रा बेयाव फैनानै नुजाफैनो हानायनि थाखाय आरो जोंनि बारग' एनडिबिफ्राबो बेयाव फैनानै बिथांमोननो बिबार दाइसे बावफैनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर जासिनानै आङो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।